কখনো কখনো নিজের বুদ্ধি হিংগাকে মাই মাসাবো বইনি বুদ্ধি হিংগাকে হাম মাসাবো হাই বাই সং নং নাই তংবাই এনি বয় ইউটিউব চ্যানেল নং বিসাং তং আং সঞ্জিত খাগায় নরক যত্তন কাহাম তংবাই জানাই নং নে হামজং মাতে সাপোর্ট বাই আंबो बेलाय न काहम तंगो हंगे बाय सं दिनि भिडियो बो बेलाय नामपुं माने आबन बागै नंग न कोयो पाया सा ओ भिडियो नायन बागै तै भिडियो न जागा कासे लाइक रेडी तै नरो आन चैनल लो पुला भिडियो नाय तो हांगे बा चैनल न सब्सक्राइब खाना तापक दी तै फेसबुक पेज नाय तो हांगे पेज न फॉलो खाना तापक हंगे बाय सं दिनि कक गानके नंग नाम पुला साइक नारका निजनि बुद्धि गानके माइमासाव बयनि बुद्धि इनके हामासाव आबो कक कुबि कक न तामनि माले नायजि जों जे कुनु सामुं खायलायनो थांगा हांगे बा नों नगरगो जे कुनु सामुं खायला थांगांगे नन गाना गिरिनि जे नन नुगुइ दंनाय र बर मन किन्तु गोबां मा बुद्धि दंनाय दङ हाकेसे खालायदि हाकेयाखौ हायसे खालायदि आफोराव नों तामनाय डिप्रेसन नोंनि थांनाय माने बुइ नन गाहाम बुखौ बय सापन बखाव गोबांनि टारगेट आलादासै जे अमनो बाहायके जों ओबो खायमानाय आम देखिनो न चेष्टा खाने आम बागै सब समय मुजनार जे कोनो सामुं खायजानि नों साक साकनि बखामन मते खायदि बुनि बुद्धि बै नों सामुं खायदि बुनि बुद्धि बै सामुं खायगे तामुनाय नन बुइ अडेक मडे खाया खारे नाय गन नङा सामुं न गाहाम के सक्सेस खालानि कमप्लीट खालाय मांगला आम बागै न अकक खाजाबो जे निजेनि बुद्धि बै के माइमासो बुनि बुद्धि बै के हामासो हंगे बाय सं तामनि माले ताबुं न जराओ नुकजागो गोबां मा बरक न जे कायसा न ते कायसा कुसु कामानो फानके बेलाय न मासिले मु फायजागु अब हाय माने बेलाय नि साया नों बुइनो हिंजा ता खायदि बो कुसुगो काखे नों बाहिगे कुसुगो कानाय अब चेष्टा से खायना सब समय अकंना मन आरो हिंजा खायना बाय नों सक्सेस माय नों बो हायके न चेष्टा खायना नाय नों ताबु जे कुनु सामंगो नायनि जे कुनु सामंग खायना थांजानि न गोबां मा बारानि बरक फोरोंबायनाय जे हाकेसे खालायदि हाकेसे उन्दै माने आबो नों सोंगिया पन बर फोरोंबाय आरो नों सोंगै तो हांगा तो आबो तै सादानि ककरिखा तामनि माले नों सोंगियाव इसे बर हागा सावनांगोन नों सोंगिया गा तामंनाय नों बाबिनायसि हंगे बायब सं ते कायसा कक गानके न बुय नि उक्लग रगो पानी आति हजम रगो बुय न हामिया साइमानो ह नों आबो न आमते हामिया रग सावै खनापन बखर कथा तंनि तम हांगे नों तामनाय कुनु किसु सामुं हानि इच्छा करिनाय बो तांनि सामुं खाय आइ तांनि न हामिया साका तांनि गाहाम साका आजिनि जनो नों केयार पा खायदि तामनि माले नों जे गाहाम दा हामियाबो नों से साइमानो बुइ साइमिया हायदिबा बुनो न साका सागा जे न नुगुइ जे सम सानाय न आमबागे कायसा जिनि सबसे बखर कना दि एकदिन नों सक्सेस दि कतर नोंनि पासा कांके बुनो न आफुर जतो न सिनिनाय नों जे तामो आमबागे ताबो जे कुनु बिसकां आगु थानि बा जे कुनु सामुं खायजानि बुनो उखलगो नाना रकम कौनो सानाय गाहामबो सानाय हामियाबो सानाय ह आफतिर न बखर कथा तुइदि माने गाहाम सावैबो नों आसो साकसनो ता तरजा दि जे ओ आंगासो गाहाम आमा हेर तांनि हामिया सावैबो सेम आबा हेकेनो आबनो इगनोर खायदि आबा हेकेसो नों बिसकां आगु माने नों जे कुनु बिजनेस खायजानि बा जे कुनु सामुं खायजानि न जदि महाय न हायका हामिया साव बा नों अमतिसि हमला अमतिर खना गांके नों बखरगो तामहाय वाना चिंता ngैनाय कन्फ्यूजन ngैनाय तांनि आना हागा साकाना आमा हेर चिंता ngैनाय इन फोकस एकबार नष्ट खायखिमनाय तारमाने नोंगा जागा फेलार होननाय आमबागै नों निनि लाइफ नि जे कुनु सामुं खायजानि बयनानो उखलगो गाहामदा साइड दं हामिदा साइड दं आबनो केयारता खायदि निनि जे फोकस निनि जे टारगेट तामो आबनो सनो एकदम ठीक के फोकस खायनाय नोंनि गोल नो अचिव खायदि हंगे बाय सं तिरिनि अ कक नरक बाहाय नांजाखा कमेन्ट खाय सानाता पगदि हंगे जतनो जानि जा गोल नो नासिगै बिसकां आगोगै सामुं खायना बागै आं नंनो कयजाओ तै अमाहायनो ते भिडियो गाहाम गाहाम बा कक गाहाम गाहाम खाना बागै आंनि चैनल बाय फोरोंदि गेतिनि भिडियो आसम नंसिनाय मालाय फिना हाय कताल भिडियो जतनो न फलंखा